खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां गिबियाव खोनालांदो। दिनै 3 मार्च बड'फानि गोथार जोनोम सान 1952 मायथाइनि दिनैनि सानावनो जोनोम जादों बिथाङा। बड'फानि जोनोम सान फरायसा सानखौ मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि थुलुंगाफुरियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंबोनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। मख'जाथावदि दिनैनि गोथार सानखौ आसाम नाङैनो गासै गं 23 नि बांसिन जिल्ला, गं 193 नि बांसिन दख'रा आरो गं 40 निबो बांसिन दालाइसा एबसुआ फालिनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। दिनै रायजो सभानि बिसायख'थि लांदां जाना थानाय मोननै मासिनि थाखाय जागोन बिसायख'थिया। दिनैनो भट होनाया जागोन आरो दिनैनि फिथाइखौ मोनगोन। बिजेपिआ गिबि मासियाव पबित्र मार्गारिटा आरो नैथि मासिखौ दोलो इउपिपिएलनि रोंगोरा नार्जारीखौ बिजाथि महरै फोसावदों। बेरेखा दोलोआ कंग्रेसनि रिपुन बराखौ बिजाथि फोसावदों। बिजेपिआ गिबि मासिखौ देरगोनआ रोखा। नैथि मासिनि थाखायबो गोबां सावरायनाय जागासिनो। बर' बिजाथिया देरहायोब्ला गोजोननाय मोनगोन। बिसायख'थि जानायनि सिगां बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ सानैनोबो देरहानायनि आगु हामलायनाय बावहरदों। सानैखौबो देरहागोनआ रोखा होनना बुंनाय दिल्लीआव सानैबो थांनानै बिटिआरनि जेंनाफोरखौ फोरमायगोन होनना बुंदों। दिनै मिथिगोन बर' बिजाथिया देरहागोन ना देरहाया। देरहायाबा बर'फोरा एसेब्लाबो साननो गोनां जागोन बर'फोरनि इयुनखौ लानानै। दिल्लीनि गिबि मन्थ्रिनि न'आव गाग्लोबनाय जाथाय। बिजेपिनि मावथिफोरनि फारसे आसि दिन्थिहरदों। दा काश्मीर फाइट सावथुनखौ लानाय साननैसोनि सिगां केजरिवालआ होनाय बिबुंथिनि बेरेखा केजरिवालनि न'नि मोखाङाव ज' जानानै दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन। दिल्लीनि डेपुटि सीएम मनीष सिसोदियाआ पुलिसनि सिगाङावनो सासे बिजेपिनि मावथिआ गाग्लोबदोंमोन होनना अजद होदों। काश्मीर पन्डितफोरखौ अपमान खालामदों होनना प्लेकार्ड लानानै दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन। पुलिसफोरा बुंनाय बादिब्ला मैया साननि 11:30 आव बिजेपिआव मुसानि 150 निफ्राय 200 सोद्रोमाफोरा केजरिवालनि न'नि मोखाङाव ज' जाहैदोंमोन। पुलिसफोरा सा 70 सुबुंफोरखौ हमदों होनना मिथिना मोन्दों। जोनोम जागोदान गथ'नि बिमानि जिउ गोमानायनि थाखायनो देहा फाहामगिरिनि बेरेखा बुथारनायनि गुमर। जाथाया राजस्थाननि जाथायआ जानायनि उनावनो दुंहाव थासारि सोमजियो। गसर होनायनि उनावनो देहा फाहामगिरिया गावखौनो बुथारना लायो होनना खौरां मोन्दों। जाथायनि सोमोन्दै मिथिना मोननाय बादिब्ला 22 बोसोर बैसोनि सासे आइजोआ गथ' जोनोम होनो देहा फाहामसालियाव थांदोंमोन। नाथाय बिमानि जिउ गोमायो। जिउ गोमानायनि उनावनो देहा फाहामगिरिया अर्चना शर्मानि सायाव गमर होयो। हेनि उनावनो पुलिसफोरा नायबिजिरनायखौ जागायो। पुलिसनि नायबिजिरनायखौ सहायनो हायैनि थाखायनो आरो लोगोसे कंग्रेस दोलोनि सुबुंफोरा धर्ना होनायफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो गावखौनो बुथारना लानायनि अजद होदों। बुधबार नागालेन्डनि नगिनिमुरा खैलागनियाव गेस लिक जानायाव सानै मावथिफोरनि जिउ गोमानायनि खौरां मोन्दों। सानै थैनायजों लोगोसे सा 7 जोखोमबो जादों। आसाम नागालेन्ड सिमनानि खाथियावनो जादों। खैला खनिनि सिङाव खामानि मावबाय थानाय समावनो जायो। सा 7 जोखोम जानायखौ लोगो लोगो डिब्रुगड़ मेडिकेल कलेजाव लाना थाङो। देहानि 90% खामजोबदों होनना खौरां मोन्दों। पाकिस्तानाव राजखान्थियारि नांलायनाय। गाहाय मन्थ्रिनि बेरेखा जादों गोबां एमएलएफोरा 3 एप्रिलाव भट जानो हागौ। एमएलएफोरनि गेजेराव बेयाव भट बारा मोनोब्लासो गाहाय मन्थ्रि जाना थागोन। गाहाय मन्थ्रिनि खामानिनि बेरेखा जानायनि उनावनो मासिया गोमागोन होनना साननाय जादों। मा जायो बेखौ उनावसो मिथिगोन। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।